बुहुला नोंहाबो जाया नङा जाबाय नोङो थैनायाल' मोनसे सलुसन जाया नों थैनानै थांबादि सलुसन जागोन लाइफआव सोलायगोन नों थैनानै थांनानै गासिबो हौवाफ्रा बेफोरबायदि खालामनाय नङा सोलायगोन दायाथ' नोंनिबो नङा दा बै हिनजावनिबो नङा हौवानिसो दाय जेनेबा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसेनो हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव नोंथांमोना मोनसे भिडिअखौ नुगासिनो दङ जेराव माने सासे हाबा जानाय हौवाया गाव हिनजाव थाखानानैबो गुबुन सिख्लाजों लाइन मारिनानै गावनि गिबि हिनजावजों मिथिनानै बिसोर सानैनि गेजेराव हमजालायनानै बुलायनाय साबलायनाय दावराव दावसि जानायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ थ' बेयो थारैनो बिजिरना नायोब्ला बै हिनजावसानि गोरोन्थि गैया बायदि मोनो थारैनो बेयो बै हौवासानिसो गोरोन्थि थ' बेनि सायाव मनजुलि ब्रह्म आब'आ जोबोद मोजां बाथ्रा बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो जाय सासे सिख्लाया सासे बिसि गोनांखा हौवाजों हमजानाय आगैया मा मेसेज होदों आरोना सासे लोगोनो हरदों खोमा बे मेसेजखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै खिथानोसै आरो आङो स्क्रिनावबो होना होगोन नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरोना बे आगैया होनदों आं थांना थागोन ना थाला गद गैला आं बिराद लाजिनाय मोनबायनो गाब्र'हैला बायबाय आं एसेबो मिथियामोन आं बेखौ हिनजाव गोनां होनना बिराद गाज्रि थगायदों बे आंखौ बिदा बिबाजैल' दं होनना जुदा जाखानायसो होनना गाव हारसिङैसो रावबो गैया बिमा बिफाबो थैजोब्बाय होननानैसो मिन्थियो आं थारमाने बे आगैखौ बै हौवाया थगायदों आरोना ओंखायनो फोथायना थांदोंमोन आं जाबाय आरो ओमफ्राय मा होनदों दा मानसिफ्रा आंखौसो हौवा सेग्रा सानजोब्बाय आंखौसो नुजोब्बाय दाथ' दाय मावग्रा हौवाखौथ' नुवाखैनो दाया आंनिसो जाबाय ओमफ्राय बिदि बरनाम लाना बोरै थांना थानो गोसो जानो बेबायदि होनदों आरो आगैया स' बेखौनो आं बुंनो सानो आगै नोंनिसिम आगै बुहुला नोंहाबो जाया नङा जाबाय नोङो थैनायाल' मोनसे सलुसन जाया नों थैनानै थांबादि सलुसन जागोन लाइफआव सोलायगोन नों थैनानै थांनानै गासिबो हौवाफ्रा बेफोरबायदि खालामनाय नङा सोलायगोन बेबायदि नङा आगै मा होनो जा जाबाय जाबाय जुदि नों मिन्थियाखैब्ला नोंनिथ' गोरोन्थि गैया जाहैबाय नोंबो थगायजानायसो जाहैबाय सासे जा जाबाय जाबाय जोब्बाय बेखौ गाज्रि सिमां साननानै बावदो आरो गोदान आगान सुरनो नाजादो आरोना आरो आगै नों बिनि बिसिनि जायगायावबो थानानै नाय आरोना खनसे रागा जोंफ्लांनायनि रागानि सक्तियाव गावनि फिसायखौ हठात खरि गुबुन हिनजावजों गावनि न'आवनो नुयोब्ला एसेबाबो खर'आ साननो हायै खामानि मावफ्लाङो आरोना बेखौबो जेनेबा नों बिनि जायगायाव एसे थानानै नायबा नोंबो बुजिगोन आगै ओमफ्राय दायाथ' नोंनिबो नङा दा बै हिनजावनिबो नङा हौवानिसो दाय जेनेबा बेहाबो फिसानैखौ लानानै भबिसतखौ लानानै गिखांनाय फैयो गोसोआव माने गावनि आंगोखौ नुयोब्ला बिदि गुबुनजों नुयोब्ला नुनाय लोगो लोगो बिराद खम्पिखाङो आरोना मोदोम मोदाम मावजोबखायो आरोना माने बुंनो हाला आरो दा बेनो खेबनानै हगारफ्लांबाय बेखौ नोंबो निमाहा होदो गोरोन्थिया नोंनावबो दंमोन जेनेब्ला नोंथ' सेंग्रा होननायखायसो गोसोथोदोंना सेंग्रा नङाबाथ' हाबा जाखानाय होननानै मिथिबाथ' नोंबो गोसोथोनाय नङामोन जानो हागौ बेफोरबायदि जानायबो नङामोनबो जानो हागौ आरोना दा गोरोन्थियाहाय हौवानावबो थाबाय दा नों बेखौ जा जाबाय जाबाय गाज्रि सिमां साननानै बावनानै गोदान आगान सुरदो आरोना आगै माने नों थैनानै जेबो नों सोलायनो हाया थांनानै था लाइफआव गोरोन्थिया खनसे जाखायो नेक्स्टआव आरो बेफोरबायदि दाजासै आगै जा जाबाय जाबाय नों मा एक्सन लानो गोसो बे हौवानि सायाव ला नोङो थांनानै थानानैहाय नाथाय थैनायजों जेबो सलुसन जाया आगै गोरोन्थिया बुहुद बयनावबो जायो खनसेखौ बयखौबो निमाहा होनांगौ आगै गावखौबो गाव खनसेखौ निमाहा होनानै ट्राइ खालामनानै नाय आरो
बे आगैनि गोदान डाउनलड खालाम भिडिअखौ होगासिनो दं। बयबो अननानै स्टप खालामलायदो, मानोना सासे सिख्लानि लाइफजों गेलेनो नाङा होननानै आं सानो आरोना। जेनेब्ला बेहा हाबा जानांगौ भबिसत दङ, जानानै थांबाय थांथोंसै। गोदान भिडिअ डाउनलड खालामनानै रावबो दाहोसै आरोना। जाबाय स्टप खालामदो, बयबो थांनानै थानो होदो बेस्राखौ। नङाबा बयबो बुरखां होबाय थायोबा बिनि गोसोआबो बोरगोन आरोना, नुबाय थानानै लाजिगोन। बेनिखायनो बयबो जोंनि आइजो बिमा माहारिमोन आरो बिफा माहारिमोन, बयबो फेसबुक रायजोनि रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअखौ गोदान मोखां फेस रिभिल होनानै बायदिसिना होनानै बानायबाय दाथासै, स्टप खालामबानो जाबाय आरोना। माने गावजों गाव सापर्ट होलायदो आरोना। गोरोन्थिया जाबाय जेखुनु गावबो बुजिखाबायबा गावनि गोरोन्थिखौ मानिनानै लाखाबाय, माने बेखौ थांनानै थानो होनो मदद होदो आरोना। आंनि बुंनाया माबाफोर मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय।